नाफाम देनो माबा खालामनि र' मा देगोन मा दिन नाफाम देनि ओमफ्राय थास'खौ दानना लायनानै फोराननोसै इखो दा फोरानगोन माहाय इखौबो फोरानो ओमफ्राय स्रेम स्रेम जानांगोन ओमफ्राय बेखौबो माबा नांगोन आरो मा होनो बेखौबो स्रेम स्रेम जानांगोन बेसेबांसो जागोन बे नाया आधा थेमाफोर जागोन दे गोजौआवसो दोननांगोन ना सान्दुं लाबलाय आं मोनहागोन ना मोनहाया दे दसे लामना दोनसै नैलाय नैयावबो फोरानबावदो माहाय बियो जानायनि आरो ओरैनो माबाया देया जों दायो थांगासिनो नैला मामाया थास' गोसोम लायनो नाफाम देनो जाहोनाया गुफुरसो ना मामा गुफुरा गोथाव जाया गोसोमसो नांगौ नो गोसोमा मोजां मोदोमो आरो फोराननांगोन बेखौबो दानना लायनो गोसोमखौ लायनोसै न' खाथिनि मोसौआ जाहानि नै सफैबाय जोङो इदियानो मामा मादिखौ माबायो न' लुबाय थादैयाव दैबो दोङो ना बारा बुरजा नाङा दां बारा बुरजा नाङालै मोननै मोनथाम र' जाबाय आरो मोनसे हैथिं बारा बुरजा नाङा नामा हायल'सो थांसै सफैबाय जोङो दायो बिदि हागोन इदि जाबाय बेखौ सुनोसै दानिया र' सुखांनानैसो हानोसै नङाबा आखायावसो मानगोन हाग्रानिसो ना थास'आ हानानै फोरानसिगोन सुनानै हानोसै ओमफ्राय फोराननोसै ओमफ्राय बेलासि देनोसै माहाय रानबावथों ना गोरानाबो माहाय रानथो थास'आबो रानथों फैगोनसै आं दुकानाव सुसिगोन दे आं आखाइखौसो मानजानो गिसोदो मालायनि बारिनि लाबोना मोजां हुख'नांगोन बिराद खारै ओंखारदों खारै खारै ओंखारो बेयावनो हानानै फोरानसिगोन फिसा फिसा हानि जाबाय दानिया फोराननोसै फोरानसिगोन ओमफ्राय दा आरो बेलथायनांगोन आखाइसो मानजोब्बाय आहा हाग्रानि नालाय लामनोसै र' दाउ गन्द्रायो जाहानि दायो बेलथायनानै होनांगोन ओंखायनो नैबेयावनो गाहायावनो होखानानै नोंथां बेलथायबाय थानांगोन ना राननांगोन माहाय नङाबा मानगोन दायो देसिगोन रानबाय जोंहा नै जा नाफाम देनोसै रानबाय ना गोराना खथ्थ' गोरान जाबाय देखानोसै ओमफ्राय आं दखानाव खामहैनांगौ ना बाबानो ओंखायनो देखाना गालांसै थास'आबो रानबाय नै ओमफ्राय माबा मा होनो दायो भयामाव टेम्परारि भयामाव सोना गालांथ'नोसै ओमफ्राय दा सिसानि थेमाया दायो दुकान बन्द' जादों बेयाव बेखौ लाबोनानै सोनानै दोनगोन दायो जाफ्रा प्लास्टिकनि थेमावनो सोनानै दोनसै र' माहा देनोसै ना गोरानखौ देग्रोगोन ना गोरानखौ देखानानैसो गुन्दै गुन्दै जाबासो थास'खौ होगोन ओमफ्राय थास'खौ देनानै ओमफ्राय खारैजों नानानै प्लास्टिक थेमाव सोनानै दोनसै उनाव सिसानियाव सोनानै दोन नाफामा जाबाय देखांबाय गेब्लेबाय नै ना गोराना देखांबाय एबार थास' होनसै जोलगा मोनलायलायदो ओरैनोबा जन्दिस जाना मानसि थैलायसै
दिननि सासे थैदों न' इसां मोजां मानसियानो इसां बैसो गोनां मानसियानो थैबाय इमान मोजां जारौबो मानसिया हारसा हौवा थैथावनायानो नङा न' दिनैसो थास' देदो इखौ मोजां देनो लागोन दायो गेब्लेबाय गोलोमजोब्बाय माथो मामायालाय गोलोमबायथ' आरो इमान गरमबा बेसेबां गोबाव देबावगोन मामा इखो जाबाय जाबाय गेब्लेबाय बिराद मोजां गेब्लेबाय मा खालामगोन दा फार्स्टआव खुरुनोसै ओमफ्राय खारैजों नानोसै ओमफ्राय भयामाव सोनानै बास फैगोन एबार इमान गरम मोनबाय आं खारै होबाय ओमफ्राय नासिगोन खारै होनानै नानोसै आरो दायो नानानै सोनानैसै भयामाव दोनथ'नोसै उनाव सिसानि भयाम मोनबाला मासिगोन गोलोमजोब्बाय मामाया एसेबां गरम ना सान्दुं गोसा आरो ना गुरनो थांनायबाथ' मा गोसा गुरगौमोन दिन ना गुरनो थाङाखै ना मामाया ओंखायनो देखाबाय सान्दुं दुंनायावनो नङाबाथ' आरो बिदिनो दिना बारिलांबाय थायो मा होबावनो खारैखौ देनांथ' संनायाव होखागोन नालाय ओंखायनो दा माहाय जाबाय खारै बारा होबाबो थास'खौबो बारा होआखै आं दिनै ओइ सिमोननो गारनांदों आङो खारैबो बारा ओमफ्राय थास'खौबो बारा होना लानानै गारनांबाय मालायनिखौ हरबाय आं सेवनानै हैबाय होबावगोन ना मागोन नंबाय आं खारैखौनो होलासो सेसमोनदां खारैया गोबाबथार ना थेमायाव सोबाय एबार थेमायाव सोबाय नै मारिना दोनथ'नोसै इयावनो दसे हाला हां थोन थोन मोनसोगां गोलैगोनसो मालाय इमान मोजां मोजां मावनानै दिनो आंनि आरो जाब्बा जुब्बासो औवानि माबा हावसुङावसो बांसिन गोथाव जायो जाबाय खोबना दोनसिगोन खोबनोसै नैबेयाव गोलैबाय मोजांथार जाबाय जाबाय सोबाय थेमाया माबाया नाफाम बनायनाया एसेयावनो जाबाय आरो नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा नायनानै नुनानै नोंथांमोना साबसक्राइब खालाम शेयार खालाम लाइक खालाम नोंथांमोना अननानै एसेनोसै दोनबाय